खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिगनाय थाबाय। गिबि गिबियावनो आं दिनै बड'लेण्ड भाषा बर' हारिनि गेजेराव गोमालांसिगोन नामा? बिटिआर एकर्ड जायैनि सिगां बिटिआरनि दैदेनगिरि प्रमद बर'आ बुंदोंमोन सोरबाया दिनै अख्रां सायाव रायजो जादों, सोरबाया दिनै हाग्रा बंग्रा लाइन गैया मुं गैया दांग्रोमनानै रायजो जानो गोनां जादों। जायफोर दिनै फरायसाफ्रा खोमसि खोमलाव दिनै लेखा फरायनो गोनां जादों, दिनै बेफोरखौ गासिबो जों सुफुंजोबगोन होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन। आं दिनै नैबेखौनो बर'फ्रा मोनसे बर'फोरनि सिम्बल बिटिसि एकर्ड जानायनि उनाव मोनसे सिम्बलखौ बर'फ्रा गनायनानै लादोंमोन आरो बड'लेण्ड भाषाखौ दिनै उन्दै गेदेर बयबो सिनायनाय जाबायमोन। बेफोर गोमालांसिगोन नामा? आरो जायफोर दिनै फरायसाफ्रा दिनै खोमसि खोमलाव लेखा फरायनो गोनां जानाय, बयबो समान जानांगोन बर' हारिनि गेजेराव, बेफोरनि सायाव आं दिनै फंनैसो बुंनो थाखाय आं दिनै खावलायनो गोनां जानानै फैदों। बेखौनो आं बुंगोन, जेब्ला प्रमद बर'आ आबसुनि दैदेनगिरि जानाय समाव सोमावसारनाय समाव बर'फोरनि गेजेराव सोमखारिदोंमोन, सोमखारिनायखौ बयबो बरायदोंमोन। सोरबाया दिनै खिनाय हासुनाय जोंथि जोंब्लाव लाइनजों साजायफबनानै दिनै खियो। सोरबाया दिनै जायफोर बर' हारिनि गेजेराव खना खनला रायजो जानाय बर'फ्रा दिनै सानाव जा फरायो आरो हराव फरायनो हानाय सुबिदा गैया। बेखौनो आं बुंगोन, प्रमद बर'आ जि समाव बुंदोंमोन बर'फ्रा बयबो समानै, सोरबाया दिनै लाइनजों फरायदोंबा बयबो लाइनावनो फरायनो मोननाय जानांगोन। सोरबाया टेबोलाव फरायनानै सोरबाया बस्थायाव फरायनानै बे मालाबाबो जानो हानाय नङा। आरो बुंदोंमोन बर' हारिनि गेजेराव बयबो जों खौसेयैनो बिटिआर बारायनो हानाय हायैया उननि खोथा। नाथाय दिनै सनितपुर बायदियाव प्रमद बर'आ गाव दिनै बे जायगायाव आगान हैनो मोनाखैबाबो दिनै गावनि माखासे दालायाव थानाय, सोरबा प्राइमारियाव थानाय, सोरबा आनसलिकआव थानाय, सोरबा डिस्ट्रिक्टआव थानाय, सनितपुर बायदियाव दिनै लाइना मानि थाखाय? नाथाय जों जेब्लानिफ्राय बर'फ्रा बे जायगायाव गामि हिसाबै खुंनानै दं, बे समनिफ्रायनो दिनैसिम बयबो जायखौ देरहाहोनांगौ, जायखौ खावलायदों, सोरबा मालाबा आबसुआबो खावलायदों, सोरबा गुबुन गुबुन राजखान्थियाबो खावलायदों, जायखौ बर' हारिया बरायदों बेखौनो देरहाहोनानै सरकार खालायनो लामा होदों। नाथाय बिदि सुबिदा होसेयावबो दिनै मानो थाखाय दिनै लाइननि सुबिदा गैया, लामानि सुबिदा गैया? सनितपुर डिस्ट्रिक्टआ बिटिआरआव हाबनाय हाबैया उननि खोथा। नाथाय सिगां प्रमद बर'आ जायफोर दिनै फरायसाफोरनि फरायनाय, थांलाय फैलाय, कलेजाव थांनाय, स्कुलाव थांनाय बिनि उसुबिदा, सान हाबबानो दिनै खोमसि खोमलाव थानो गोनां जायो, बे लाइननि सुबिदाखौथ' मावना होगोन। ढेकियाजुलिफोराव बा राङापाराफोर बायदियाव बा बेलस्रिफोर बायदियाव दिनैसिम लाइन गैया, खना खनला गामिफ्राव। मदियाबो बयनिबो न'खराव लाइनजों नांगोन। अब्ला दिनै भट होसेयावबो जुदि लाइनखौनो मोनाब्ला, अब्ला जोंखौ उननि समाव मा खालायगोन? नैबेखौसो आं बर' लिडारफोरनाव मोनसे सोंलु, बेनि थाखाय आं मोनसे खावलायो, जायफोर दिनै सनितपुर डिस्ट्रिक्टनि आबसुफोर, बिथांमोना ओरैनो सोरनिबा माबा मोनसे बुंनायाव मालाबा काउन्टार होफिननायाव मोजां, नाथाय बर'फोरनि खोमसि खोमलाव थानायखौ दिनै मानो थाखाय दिनै फंसेबो बुङाखै? बिटिआरनि सिमा बारायनाया उननि समाव आवगायलांबाय थागोन, नाथाय सिगां लाइननि खामानिखौ मावग्रोलाय। प्रमद बर'आ मावनो हाया। प्रमद बर'आ बेफोरखौ जुदि बुंहरनो लाजिनाय दङब्ला सनितपुर डिस्ट्रिक्टनि आबसुआथ' खावलायनो हायो। दिनै थां ओरै खावब्ला सेन्टारनो, ओरै हाजो जिं गामि बर' गामिफोरनि रायजो राजाफ्रा भट होदोंना होआखै? बेफोर मेन पइन्टखौ लानानै सरकारखौ खावलायनो हायो। आरो सनितपुर डिस्ट्रिक्टनि आबसुफ्रा जुदि लाजिदोंब्ला प्रमद बर'खौ बुंनो हो। प्रमद बर'आ बै समनि बुंनाय रावफोरखौ लाजिदोंना लाजियाखै? नाथाय आं बेखौनो खावलायो, प्रमद बर' सारा अननाय दङब्ला, जेरै नों बै आन्दालनाव बुंदोंमोन, सोरबाया टेबोलाव फरायो, सोरबाया बस्थायाव फरायो, सोरबाया दिनै जोंथि जोंब्लाव लाइनखौ दिनै खिनायमानि लगायो, सोरबाया दिनै
लेखा फरायनो दिनै थाव सोनो थाव बायनो बाथिनि लेमनि थाव बायनोनो फैसा गैया बेफोरखौ बुंदोंमोन प्रमद बर' सारा धेकियाजुलिनि जायफोर दिनै लाइन गैया मुं गैया नैबेखौ मावना हरगोर नैबे सुबिदाखौ मावना हरगोर आरो सनितपुर डिस्ट्रिक्टनि आबसुफ्रा दिनै बेफोरखौ गोसो होनांगौ दिनै सोरखौबा माबा मोनसे बुंबाल' दिनै काउन्टार होफिननो रोंनाय माबा होनो रोंनाय बिदिबा जानाय नङा दिनै बर'फोरनि हमायसाखौ दिनै मावनो होननानै बिथांमोना दिनै बर'फोरनि दिनै गांनाय उखैनायखौ सुफुंनो होननानै ना बै हाजो जिंनि ना बै खावब्ला सायडनि बै हाजो जिंनि बर'फ्रा फरायसा गैया नामा आरो फरायसाफ्रा दिनै बर' गथ'फोर नङा नामा नैबेफोरखौ जुदि साननाय हनाय दङब्ला दिनै सनितपुर डिस्ट्रिक्टनि आबसुफ्रा लाइनखौ मावगोर बिटिआरआव हाबनाय हाबिया बे उननि खोथा आरो नोंसोरो हायाबा प्रमद बर'खौ खावलायनो हो आरो आं लास्टआव बेखौनो बुंगोन जेब्ला बर'फोरनि बड'लेण्ड बासखौ ओरै सानजाहा बिटिआरनि बाहेरायाव गुबुन हारिफ्रा खारनोबो बादा होदोंमोन नाथाय दिनै मा बुङो आजिखालि बड'लेण्ड बास লগত গ'লে আমি সোনকালে অফিচটো গৈ পাই नैबेखौ बुङो हारसाफ्रा गुफुर बायदियावनो गुफुरनि बर'फ्रा गुफुरनि बे हारसाफ्रानो बुङो तेजपुराव अफिस हमफैनो गोनां जायोबा बड'लेण्ड बास थाखा खारने আমি टाइम मथे गय पाय नैबेखौ बुङो नैबेनि थाखायनो उननि समाव बड'लेण्ड बासआ दिनै जोबलांसिगोन नामा बड'लेण्ड बासआथ' मोनसे बर'फोरनि मोनसे गाब होनानै दिनै बर'फोरखौ मोनसे जौगाखांहोदोंमोन बर' बोराय बुरिफ्रा दिनै फरायनो रोङाबाबो कालाराव नायनानैनो ओइ जोंनि बड'लेण्ड बास जेब्ला हाबा खेराइफ्राव रिजार्भ लांनो गोनां जायोबा बर' बोराय बुरिफ्रा मा होनो जोंनि बड'लेण्ड बासखौनो सावरायहै नै बिदि जोंहा मोनसे गौरब फैदोंमोन गुबुन गुबुन रायजो राजाफ्राबो दिनै बर'फोरनि दिनै मोनसे रायजो मोनखानाय बायदि थिग जों दिनै भुटाननि गारियानो जा वा नेपालनि गारियानो जा जोङो दिनै बिसिनि गारि गुरानि कालाराव नायबानो सिनायो बे भुटाननि गारिसो बै अरुणाचलनि गारिसो बै नागालेण्डनि गारिसो जों बोरै सिनायोमोन थिग बर'फ्राबो दिनै सिनायजानाय जाहांबायमोन बड'लेण्ड बासनो बड'लेण्ड विंगारनो बिदिनो सिनायहांनाय जाबायमोन दिनै बेफोरो उननि समाव गोमालांगोन नामा आरो बर'फ्रा मोनसे सिम्बल दंमोन बे सिम्बलखौ आङो उननि समाव बुंसिगोन आरो आं नैखौनो खावलायो बिटिआर एकर्डनि उनाव दिनै जोंनो गारि गुरा जेरै बिटिसि एकर्डनि उनाव बड'लेण्ड बास बानायदोंमोन थिग बे गाबानो थाबाय थागोन अरायसम ना थाया बेफोरखौ सावरायनानै आरो बिटिआर एकर्डनि उनाव दिनै गोदान गोदान प्रजेक्ट लाबोनांगौ बे प्रजेक्टआ जाहैबाय गारि गुरा बेफोरखौ मावलांनांगौआ आरो सरकारखौ अरायसम सोरबा सासे सालायलांबाय थागोन बेबो नङा दिनै माखासे हाग्रामाया खामानिखौ आगबारायबाय आरो प्रमदाबो जा हायो बेखौ मावलांनानै आरो जायफोर प्रमदनि उनाव फैगोन बिथांमोनाबो मावलांनांगोन गोदान गोदान लाबोफिनबाय थानांगोन जोंहा बड'लेण्ड बासखौ दिनै बै समाव जि बिटिसि एकर्डनि उनाव जि दिनै बड'लेण्ड बास दंमोन बे गारियानो खारगासिनो दं दा बोरायखो ना इन्जिना गारि जाखो गोदान गोदानथ' लाबोफिनबाय थानांगौना हेमन्तजों प्रमदजों एसे मोजां दिनै क्ल'ज बे धेकियाजुलि बायदियाव दिनै लाइनखौ दिनै सावरायनानै हरनाया गोनांथि नङा प्रमद सारनावसो आं बेखौ सोंहरो प्रमद बर'आ जुदि बर' हिसाबै गाव जेरैबायदि बै आन्दलनाव बुंदोंमोन बे आन्दलनाव बुंनाय रावखौ जुदि गोसोआव दङब्ला थाबैनो बे धेकियाजुलि हालामाव लाइनखौ मावनानै हरनांगौ आरो प्रमद बर'आ जुदि बेफोरखौ मावनानै हरनो हायाबा सनितपुर डिस्ट्रिक्टनि आबसुआ बेखौ सोमखारिनांगौ आरो जायफोर दिनै फरायसुलिफ्रा दिनै फरायनायनि दिनै जेंना सानाव जा फरायबाय हराव फरायनो हाला केरासिननि आंखाल आरो सलारा दिनै जायफोर थाखा फैसा दं बिसोर बायबाय जायहा थाखा गैया बेथ' बायाखै नै बेफोरखौ सानोब्ला बुहुत जा दिनै लाजिथावना जोंहा दिनै जोंनि गेजेराव आरो माखासे सोलोंनांगौ माखासे गावजों गाव दिनै बुंलायनांगौनि माखासे खोथाया दिनै जोंहा दङ बे सोरखौबा बुंबा दिनै सोरखौबा गाज्रि मोनगोन आं दिनै आबसुखौ बुंनो थिनबा आबसुआ गाज्रि मोनलायगोन आं प्रमद बर'खौ बुंनो थिनबा प्रमद बर'आ गाज्रि मोनलायगोन आरो दिनै बिटिसिनि जेब्ला बड'लेण्ड बास होननाय उन्दै गेदेर बयबो सिनायदोंमोन
बे भाषा उननि समाव गोमालांगोन नामा नैबेखौसो आं बर' रायजो राजानाव सोंलु खालायदों। बेफोरनि गेजेराव दिनै गावजों गाव बिदि रायखुमालायबाय थायोबा जोंनि बड'लेण्ड भाषाबो गोमालांसिगोन। बे बोराय बुरिया बेसेबांबा गोजाननिफ्राय सिनायनाय गारि गुराफ्रा गोमालांसिगोन नैबेखौसो नुहुरो। आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा आं बयनावबो निमाहा बियो।